Hello everyone, welcome back to Swdwmsri's blog channel. गासैखौबो बरायहरनाय थालायबाय गोदान भिडिअआवहाय एनि भिडिअआ जागोन माने जोंना दखान दं नालाय हार्डवेयर दुकान ओमफ्राय हार्डवेयर दुकानाव मा बुस्तु दङ नोंसोरो लांफैनो हागोन ओमफ्राय मा बुस्तु दङ बेखौ देखायलांनोसै आरो কোনোবা নন বড় আছে যদি আমাৰ ভিডিঅ'ত সেইটো মই আগতে ওয়েলকাম কৰি লম আমাৰ দোকান আছে শান্তিপুৰ চিৰাঙত হাৰ্ডৱেৰ দোকান আছে বিপি হাৰ্ডৱেৰ আছে আহিব পাৰে দোকানত সিমেন্ট টিং ৰড ইটা চকাত সব পাই যাব আমাৰ পৰা আপোনালোকে আমাৰ দোকানত আহিলে হল সব পাই যাব মিলি দি প্ৰাইসটো Okay, let's start the video. 5.5, 6 bữa nào bị khô 5.5 bữa trong omprai 8mm আছে তাৰপিছত 10mm omprai 12mm দম সেনেবা নাগো যদি লাগে যদি 12mm আৰু 16mm আছে আৰু কিবা মানে खिड़कीत लागे जुदी प्लेन रड आसे आरो टिन बिलाकटु टिन माबाया गासिबो 25 माबानिफ्राय 16 इनिफ्राय स्टार्ट आदो ओरैफाय फारि ओरैफाय गोजान गोजौनिखौबो एसे देखाय ओरैहाय गोबा दं ओमफ्राय नै रडा बिदिबो दङ सोनो नांगौ बेखौ फरेमेन कइल होनो ओमफ्राय थुइ नांगौनो थुइ नांगौबा नै थुइ थिं गोबाबो दं रोजाबो दं दाम खमनिबो दं दाम गोसानिबो दं लांफैनो हागोन ओमफ्राय स्पेशली आंनि साबस्क्राइबारफोर सोर साबस्क्राइब खालामना दङ बिसोरो माने स्पेशली फैनानै माने आं डिसकाउन्ट होगोन आरोना स्पेशल प्राइसआवहाय नोंसोरो फैबानो जाबाय लांफैबानो जाबाय ओमफ्राय देखायफैदे आंनि साबस्क्राइबारफोर आंनि होननानै देखायफै होमबा स्पेशली आं थाखागोन नालाय आंनो हरनो बानायना हरगोन ओमफ्राय मामि दंबावो माने आं खोन्थाना होखागोन आरोना मामिया नै बियो मामिया बियो खमायना हरगोन आरो खमायना हरगोन ना मामि हरगोन आंनियावहाय माने साबस्क्राइब खालामदोंबा खमायनानै हरखागोन नै नायलादो थिंफोरखौहाय ओमफ्राय बिदि साननो नाङा कि बिसिना हिनजावफोर गोजा उन्दैसो होयो मा होयो होननानै माने आंबो एडल्टखा नालाय ओमफ्राय बे बुस्थुफ्राव एडल्ट नांलाया जाहैबाय माने नोंनाव माबा बुजिनो रोंबानो ओमफ्राय बिनाव आइडिया थाबानो बिदिखौ रोङो आरो आं गोरोंखासै ओंखायनो नोंसोरो बिदि रोङा होननानै फैयालासिनो थानाङा अके दे कालारिं थिंआ बिदि जायो ओमफ्राय सोरनोबा नांगौब्ला माने बेयाव गैयाबाबो जोंनाव गैयाबाबो माने बेयाव लानाया लाबोयो ओमफ्राय दा गैथ'वा ओमफ्राय नांगौबा नोंसोरो फैनानै अर्डार होनो हागोन अर्डारखौ सानसेनि उनावनो मोनगोन आरो थिंफोरखौहाय नायनो हागोन नै जोंनि दखाना नै बेयावहाय ओमफ्राय माबा भेन्टिलेसनबो मोनो इथा सिथा मोनगोन इथाबो मोनगोन नैबे मोनसेयाबो आरो सिमेन्टबो दङ सिमेन्टआ दाम खमनिबो दं दाम गोसानिबो दं सोरबा बिल्डिं लुनोबा नैबेयो स्पेशली स्टार सिमेन्टआ मोजांथार नोंसोरो लांफैनो हागोन बिल्डिं लुनायावहाय बिराद मोजां बियो स्टार सिमेन्टआ बेबो मोजाङानो मोजां नोंसोरो बाहायनो हागोन मोजां ओमफ्राय लकेशना नै बियो गेलेमु थांग्रा भुटान ओमफ्राय ओरै फारसेनिया माबानिफ्राय सामथाइबारिनिफ्राय फैग्रा ओमफ्राय नै बेयावहाय थायो आरो जोङो नै बेयावहाय नैबेजों बेंटल थाङो ओमफ्राय नै बेयावहाय दखान बेयाव मोनसेयाव थायो बे मोनसेयाव थायो जोङो बे मोनसे दखानाव मा दङ आं बेखौ खोन्थाथ'ला नेक्स्ट भिडिअ होबावगोन आङो जायखिजाया एसे सिमेन्ट दिखांना हरफानांदों आरोना दुखुथिया जेयाव मा खालामबावनो सिमेन्टफ्रा नै लांफैयो नोंसोरबो बयबो लांफै दे माबाफोर लुनो गोबाथाय जोंनावनो लांफैबानो जाबाय नै
फिरफिलियाबो जाबगासिनो नैबे मोनसेया बोखा सिमि दोनग्राया गोबां दंथ'खायो फैबानो जाबाय आरो ट्रेक्टरजोंबो लांफैलायबाय नै माने आं मोननै मोनथाम लांफैनायखौल' खेबदों गासैबो लांफैनायखौ खेबनाय जाया भिडिअ'नि थाखायल' एसे खेबदों आरो नै आरोबाव माल गोदान लाबोलायबाय रहा गोदान रड गोदान लाबोलायबाय नै जाबनोसैलाय मानसिया आथा आथा जाजोबदोंरा जौ खोनानै दंसैलाय नै लांफैलाद' सिख्लाफोर सेंग्राफोर आदै मादैमोन बयबो लांफैदो आबै आबौमोन आयं बयबो लांफैलादो नै थाब थाब जोबनायनि आरो गोदान बिहर लायनोसैलाय न' लुनोबाथाय जोंनाव लांफैबानो जाबाय नै गासैबो बिल्डिं लुनोबाबो मोनगोन रड गिदिर गिदिर दंखायो भिडिअ'आ बेनोसै कुनुबा आमार चेनेलाव नতুन आसे सोरबा गोदान दङब्ला most welcome subscribe खालामना होबानो जाबाय गासैखौबो रिक्वेस्ट खालामबाय आङो शेयार खालामना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अके थेंक इउ बाय बाय दिनै भिडिअ बेसेनोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव